सेसापानि सोरां स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिदों ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनै 26 एप्रिल खालि क'क्राझार जिल्ला मागुरमारि ओनसोलनि सिङाव थानाय सेसापानि गामियाव सोरां स्पर्ट्स क्लाब सेसापानिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव क्लाबनि फिरफिला बिरहोनाय, बिफां फुलि गायनाय, लोगोसे सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गामिनि जयै लांदां बैसागु मोसाग्लांनाया जानानै थाङो। बेनिनो क्लाबनि फिरफिलाखौ बिरहोयो क्लाबनि आफादगिरि बारहुंखा नार्जारिया, लोगोसे बिफां फुलि गायनायखौ बेखेवजेनना होयो सेसापानि गामिनि गामिगोरा बिश्वजित बसुमतारी बिथाङा आरो बैसागु मोसाग्लांनायखौ बेखेवजेनना होयो आबोबनि सोद्रोमा मिनति नार्जारिया। बेनि अनगायैबो दिनै सानसेनि हाबाफारि बायदि दिरुं बोनाय बादायलायनाय, थालिर गाखोनाय बादायलायनाय, दैहु बुख्रुबनाय, हांसो हमनाय, लोगोसे गासै रायजो राजाफोरजों बैसागुनि उदां सावरायनाय आरो हारिमु मोनाबिलि लाफानाय जायो। हारिमु मोनाबिलि हिसाबै जाना थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि देंखोमु 1-2-3आव नैथि मासि आवग्रिनो हानाय खुलुमगिरि मुसाहारिखौ मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायहरनाय जादों। दिनैनि बे सेसापानि सोरां स्पर्ट्स क्लाबनि आङो बानजायनायाव दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव आङो सिगां आं जोंनि बे सेसापानि गामि सोरां स्पर्ट्स क्लाबनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो राङारि आरो रायजो राजाफोरखौ आं साफ्रोमखौबो आङो आंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ आं बिथांमोननो जासिग्रोदों बे फुंबिलि समाव। आरो दिनैनि बे प्रग्रामखौ बे सानसेनि हाबाफारि बे रंजालि बैसागुनि जोंहा बोसोरे जों बानायबोगासिनो दं आरो प्रग्रामखौ खुंबोगासिनो दं। दा बे खुंबोनायाव जोंहा थांनाय बोसोरावबो जों बिदिनो गाजा गोमजायै सिगां जों फार्स्टआव जोङो क्लाबनि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनावहाय जोंहा बिफां गायनाय, जे जोंनि देहा अंग सोलेराव जोंनो जेब्लायबो साया सायख्लुम नांगौ बा जोंनो अक्सिजेन नांगौ हिसाबै जोङो बिफां गायनायखौ जोङो देग्लाय बोसोरावबो जों लादों आरो जों लालांबाय थागोन। आरो जोंहा माखासे बे प्रग्रामाव हारिमु आयदाबो दङ। बे हारिमु आयदाखौ जोङो दा बेलासिनि समाव जोङो बेखेवना होगोन। दा जोङो बे फुंबिलि समाव जोंनि हाबाफारि बायदियै जों आयदा बाय आयदा जों लालांगासिनो दं। बे समाव आं बे आयदाखौ बेखेवलांबाय थानो थाखाय जोङो रायजो राजा बयबो ज' जानानै आरो बे क्लाबखौ सालायनाय प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो राङारि दोनथुमग्रा बिथांमोनजों जों जयैनो बे प्रग्रामखौ जों सालायगासिनो दं। आरो आङो बे सेसापानि गामिनि गामिगोरा गावबुरा जानानै आंखौ बिथांमोना खावलायनायलाय जे जोंखौ बरायनायलाय बे बरायनायाव आङो खोब मोजां मोनदों। आरो जोंनाव बे सेसापानि गामियावहाय जोंहा गामिनि जे बैसो जानाय, जे जोंनि बिफाजों बिमाजों समान जोंनि बे गामियाव बैसो जानाय माखासे सुबुंफोर दं। जों बिथांमोनखौ गासिखौबो जोङो बेलासि समाव जों मोनसे टाइम लानानै जोङो माने बैसो जानाय बिथांमोनखौ जोङो बरायो आरो जोङो मान सनमान होयो। आरो बे जों बैसागु रंजालि बैसागुआव जोंहा माखासे आयदा दं, जेराव जों दहायनिफ्राय आं बुंबोगासिनो दं जे जोंहा बे रंजालि बैसागुआव जोङो गेदेरखौ जोङो सनमान होयो, गेदेरा जोंखौ मान होयो। जों बेफोरखौ लानानै सोमोन्दो लालायलायनानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो मोजां खुंबोबाय थादों। दा बे खुंबोनायाव जोंहा आरो खुंलांबाय थानायनि थाखाय जों जाहाथे जेब्लायबो जोङो जोंनि बे सेसापानि गामिनि रायजो राजाजों लोगोसे जोङो जेब्लायबो जोङो बे प्रग्रामाव जों हेफाजाब मोनलायबाय थायो। बेखौ आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो आं खावलायबाय बे समाव। आरो आंनि बे फंनैसो बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय होननानै आं गोसो गोरबोजों। जोंहा फुंबिलिनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव जों फुंबिलिनि 7:30आव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों आरो फुंबिलिनि 8 रिंगायाव बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि लादों आरो फुंबिलिनि 9 रिंगायाव रायजो राजाजों बैसागु फोरबोनि उदां मोसानाय बेखौ हाबाफारि लादों। आरो 10 रिंगायाव दुरुं बोनाय बादायलायनाय, हौवा हिन्जाव थालिर गाखोनाय
बादायलायनाय दैहु बुख्रुबनाय हांसो हमनाय आरो 3 रिंगायाव लादों जोंहा बैसागु फोरबोनि उदां सावरायनाय बेखेवनाय आरो 6 रिंगायाव दङ मोनाबिलिनि हारिमु बिदिनो जागोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन, हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।